नैलै फैलायबाय जोङो बायखोन्दा नोगोराव फैदों डिमापुराव नै नुदों खोन्दा नोगोराव थांनि र' थाबायलांबाय थानि बर'नि बायखोन्दा डिमापुरिया बिराद फाग्ला बार स्रो स्रो बारदों आं अबाव दङ मिथिगौ ना आं अबाव दं मिथिदों डिमापुर चिमला हल उनावबो एकदम फुरा दंजोबो ओरैहाय ओरै नैबेखौ लामा बानायदों बेखौ लामा बेलाय लामाया आंबो फावसैसो लागासिनो दङ नैबे नाव नामाथाय नाव बायदिलै बियो सुपार मार्केट আগত এতিয়াহে সুপার মার্কেট আগত কি মার্কেট আছিল এইটো এইটো আগৰ পৰা সুপাৰ মাৰ্কেট সুপার মার্কেট যিসকল মানে আমাৰ হেৰিটো আছিল বাইখেণ্ডা নগৰ বুলি কৈছিল বোলে আমাৰ যিসকল মানে চাৰি বংশৰ ৰাজধানী আছিল কছাৰীসকলৰ ৰাজধানী আছিল নহয় জানো এইয়া কছাৰীসকলৰ ৰাজধানী ইয়াৰ কাৰণে আমি দুজনে চাই আছো নহয় জানো এইবোৰ বা কি কামত আছিল কিন্তু প্ৰায় ভাগ নাজানো এইবোৰ বা কি কি আছিল কেনেকৈ কি বুজায় হা नै सिम्बलफ्रा माबायदिमोन गावख्लाबलाजोबो फाग्लासो नै गावजोब्बाय गासिबो देख्ला देख्लि जालाजोब्बाय अबेबा अबेबा देख्ला देख्लि जाबाय खिन्थु नै गोग्लैनानै दं ओइथिं नाहर फारि फारि दंजोबो नायफैनो हागोन नायफैयोबा बे हलफोरनो नै बायखोन्दा जि दावराव जादों बेयावनो दाख्लै फुजा होफैनायनि थाखाय सेलफि लानो हाजोबो गासिबो लानो हाजोबो नै नोंथांमोनहा गिनाङा दै फैनानै नायफै ओमफ्राय सेलफिफोर लाफै दै जों सारिजों फैदों नायफैदों मिथिबाय नै बिराद डेन्जार डेन्जार दङ नै नुवाखै आगरा नै दासिमबो दङ आगर दाननायफ्रा नै जि मोजांखा फाग्लासो फाग्ला आगरा नायदों दा नुदों दा चिमला हल उनावबो एकदम फुरा दंजोबो ओरैहाय ओरै नैबेखौ लामा बानायदों बेखौ लामा बेलाय लामाया आंबो फावसैसो लागासिनो दङ नायलांबाय था दै नैबे नाव नामाथाय नाव बायदिलै बियो गोदो बेबायदि नावजों फैनानै दावहा नांदोंमोन खोमा डिजेनानो नावनिसो नैबे सायाव मानसि गाखोनायनि जायगा बेलाय नै बेलाय नायलाय डिजेनानो फुरा नावमोन खोमा बियो नावब्रा बियो आरो ओरै फारसेयावबो नायलाय नोङो बेलाय हाब नंगौ नावसो बियो नावमोन ओमफ्राय बेफ्रावनो जिरायोमोन मानसिफ्रा बैफ्राव जिरायनानै थायोमोन नै सुपार मार्केट আগত এতিয়াহে সুপার মার্কেট আগত কি মার্কেট আছিল এইটো এইটো আগৰ পৰা সুপার মার্কেট যিসকল মানে আমাৰ হেৰিটো আছিল বাইখেণ্ডা নগৰ আছিল কছাৰীসকলৰ ৰাজধানী আছিল নহয় জানো এইয়া কছাৰীসকলৰ ৰাজধানী ইয়াৰ কাৰণে আমি দুজনে চাই আছো নহয় জানো এইবোৰ বা কি কামত আছিল কিন্তু প্ৰায় ভাগ নাজানো এইবোৰ বা কি আছিল কেনেকৈ কি বুজায় आङो दङ डिमापुर जायगायाव गोदो बर'नि बायखोन्दा नोगोराव आं हाबनानै दंफैयो बेखायनो बेफोरनि हिस्ट'रिखौ नायनांगौ आरो बेफोरनि हिस्ट'रियाव माबायदि दङ हिस्ट'रि हिसाबैसो जागोन नालाय बेखायनो फारि फारि फारसेनिफ्राय नोंथांमोना खोन्थालांजोबनि बे बाउन्डारिनि गेजेरावनो दङ बिराद गिदिर फोथारमोन बिराद गिदिर एलेखामोन बहुद डाঙर আছিল एलेकाखौ কিন্তু এতিয়া গৈ গৈ এই পুৰা ওয়াল লিখি আছিল এইটো কেনেকৈ কি হ'ল এইটো কেনেকৈ নাই পুৰাই হয় এতিয়াও পুৰা ওয়ালে আছে नै नायलांबाय था दै नै
ओइ नै फ्लेगबो बिरहोबावदोंसो दाख्लै 15 आगस्टआव नुदों आं गोजौआव ओइ नै बारा गोबाव नुवासै जांबाय न' थांनि पूरा इधर घुराई देखेंगे ओरैनो बायलाजोब्बाय नै गासिबो बिराद बुरजा बायना थाजोब्बाय नै जि मोजांखा ओरैनो जिं जिङाव आगर दंजोबबाय नै नै बेयाव जिरायनोबो हागोन नैलाय आरामसे नै बागानबो दं ज' ज' थांनो हाजोबो गारि सालायदों दा ओइ डिमापुरनि बायखोन्दा नोगोराव फैदों जों